आसामनि बेंथे जानाय अरनबारिफोरनि सोमोन्दै सुंद'यै मिन्थिनो फै। मुंफोरा जाबाय गरम पानि, लावखवा, बरनदि, चक्रशिला, बुरासापरि, पानि दिहिं, हलंपार गिबन, पबितरा, सनाय रुपाय, भेरजान, बरजान, पदुमनि, सानजा कार्बि आंलं, नामबर, मर'थलंरि, नामबर दैग्रुं, आमसां, दिहिं पाटकाइ, बराइल, दिपर बिल, बरदैबाम बिलमुख, सा कार्बि आंलं। दायो फैदो गरम पानिनि सोमोन्दै मिन्थिनि। गरम पानिया गलाघाट जिल्लायाव दङ। हानि बिबाङा 2.05 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय मैदेर, गुदुं दैनि फुंखा, मोन 51 रोखोमनि दाउथु बिबार, बायदि रोखोमनि दाउमा दाउसा बेहाय मोनो। लावखवा बेयो नगाव जिल्लायाव दङ। हानि बिबाङा 70.13 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय मैदेर, मोसा, दाउमासार, ना, हाग्रानि मैसो बेहाय मोनो। बरनदि बेयो उदालगुरि जिल्लायाव दं। हानि बिबाङा 26.22 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय सेसा, अमा थावख्रि बायदि बेहाय मोनो। चक्रशिलाया क'क्राझार आरो धुबुरी जिल्लायाव दं। हानि बिबाङा 45.50 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय सना गाबनि मोख्रा, हाग्रानि मोसौ, सख्रा मै, खोथिया मै बायदि बेहाय मोननो थाङो। बुरासापरिया सनितपुर जिल्लायाव दं। हानि बिबाङा 44.06 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय मैदेर, दैयाव सोलिग्रा दाउ, मोसा, दाउमासार, हाग्रानि मैसो बेहाय मोननो थाङो। पानि दिहिंआ शिबसागर जिल्लायाव दं। हानि बिबाङा 33.93 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय दावबायथिंग्रा दाउ, दावबायथिंग्रा मैदेर, लख्रा बायदि बेहाय मोनो। हलंपार गिबन बेयो जरहाट जिल्लायाव दं। हानि बिबाङा 20.98 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय बायदि हारिसानि मोख्रा, मैदेर, लख्रा बायदि बेहाय मोननो थाङो। पबितरा बेयो मरिगाव जिल्लायाव दं। हानि बिबाङा 38.81 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय गान्दा, दावबायग्रा दाउ, लख्रा, सख्रा मै बायदि बेहाय मोनो। सनाय रुपाय बेयो सनितपुर जिल्लायाव दं। हानि बिबाङा 220 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय देवहांसो, मैदेर, मोसा, हाग्रानि मोसौ, खोथिया मै बायदि बेहाय मोनो। भेरजान, बरजान, पदुमनि बेयो तिनसुकिया जिल्लायाव दं। हानि बिबाङा 7.22 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय बायदि हारिसानि मोख्रा, लख्रा बायदि बेहाय मोननो थाङो। सानजा कार्बि आंलं बेयो कार्बि आंलं जिल्लायाव दं। हानि बिबाङा 221.81 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय बायदि हारिसानि मोख्रा, मैसो, मैदेर, मोसा, दावां, खोथिया मै, सख्रा मै, हाग्रानि मावजि बायदि मोनो। नामबर बेयो कार्बि आंलंआवनो दं। हानि बिबाङा 37 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय हलौ मोख्रा, मोख्रा फावख्रि, हाग्रानि मैसो, मैदेर, मोसा, दावां, खोथिया मै, सख्रा मै, हाग्रानि मावजि बायदि मोनो। मर'थलंरि बेयो कार्बि आंलंआवनो दं। हानि बिबाङा 451 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय हलौ मोख्रा, हाग्रानि मैसो, मैदेर, मोसा। नामबर दैग्रुं
बेयो कार्बि आंलं आरो गलाघाट जिल्लायाव दं। हानि बिबाङा 97.15 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय हलौ मोख्रा, हाग्रानि मैसो, मैदेर, मोसा, मोख्रा फावख्रि, दावां, खोथिया मै, सख्रा मै, हाग्रानि मावजि बायदि मोनो। आमसाङा कामरुप नोगोरमा जिल्लायावनो दं। हानि बिबाङा 79.65 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय हलौ मोख्रा, हाग्रानि मैसो, मैदेर, मोसा, मोख्रा फावख्रि, लाजिगुसु मोख्रा, हाग्रानि मावजि बायदि बेहाय मोनो। दिहिं पाटकाई बेयो डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लायाव दं। हानि बिबाङा 111.19 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय हलौ मोख्रा, हाग्रानि हांसो, मैदेर, मोसा, दावां बायदि बेहाय मोनो। बराइल बेयो काछार आरो डिमा हासाव दं। हानि बिबाङा 326.24 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाबाय हाजोनि बोरमा, हिमालयनि गोसोम मुफुर, हलौ मोख्रा बायदि बेहाय मोनो। दिपर बिल कामरुप नोगोरमा जिल्लायावनो दं। हानि बिबाङा 4.14 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय बायदि हारिसानि दावबायग्रा दाउ, दावबायथिंग्रा मैदेर बायदि बेहाय मोनो। बरदैबाम बिलमुख बेयो लखिमपुर आरो धेमाजि जिल्लायाव दं। बेयो बिथांखि जानाय अरनबारि महरै थांखिजादों। हानि बिबाङा 11.25 बर्ग किल'मिटार। मख'जाथाव जिउनां बायदि हारिसानि दावबायग्रा दाउ, ना बायदि मोनो बेहाय। साहा कार्बि आंलं बेबो बिथांखि जानाय अरनबारि। बेयो कार्बि आंलं जिल्लायावनो दङ। मख'जाथाव जिउनांफोरा जाहैबाय मैदेर, हलौ मोख्रा, मोसा बायदि बेहाय मोनो। सुंद'यै बेखिनियानो। गोजोन्थों।